आयं गबदा आं थाबाय थानो हाला दे ओजों आयंआबो लोमजादोंनो आंखौ लिंहरगासिनो मा आयं नों थांबालाय जोंफोरनो सोर ओंखामखौ संना होगोन दा बेनोथ' आयं आं थांबा सोर ओंखाम संना होगोन बेनोथ' जाहैबायना खोथाया दा खैना नागिरनाबो अबाव मोननो बै आं बुंनायखौनो लाबोदो जेबो नङा दे जिखिजाया ओंखाम संना होबानो जागोन दे थांना थानो थाखायथ' जाखानो नांगोन ना जायाबा बोरै थांना थागोन नोंसोरो दा लाबोदो आं बुंनायखौनो लाबोदोलै आयं आं थांबासो संना होगोन बेखौथ' सानना आयं दा आंबो थाबाय थानो हाया दा साननैसो थाबावनो सानदोंमोन नोंसा आयं बोराया लोमजाना होबाय बैसोगोरा थारबा आयं एसे बोरैबा जाहैना खोथाया बेनि थाखायनो एसे लाबोनोबो बोरैबा असान्थि मोनदों आङो बैसोगोरा गोरलै बेफोरखौ सानबाय थाबा दा जालाना आयं एसे सानना नाय आंबो थाबाय थानो हाया नै आं दसे थानानै बेखौ फन खालामनि फैखागोन बेयो फैनायालाय थेवब्लाबो खेबसे सोंबावनाय नायनोसै फैगोन होनबाथाय खिन्थु ना बुंनो हाया दे आयं आंबो थाबाय थानो हाया आं बुंखाबाय दसे थानानै फन खालामनोसै फैयो होनबानो आङो ससे लायनोसै फैबाथाय हाबाखौ खालामना होनोसै ओमफ्राय थांनोसै आंहा ब्लदनो आंखौथ' दा नोंसा आयं बोराया ब्रा ब्रा लिंहरथारदों बिहामजोफोराबो बारा थिग नङाना आं गैयाबा बोरायखौसो नायगोन बोरायबायना बेबो मेगनफोरखौबो मोजाङै नुला मोजाङै सिनाय हाया आयं एकदम बुरैथार नामा है एकदम जोंफोरबायसि बुरैद्रायबो नङाहाय दा नों बेफोरखौ सानबा जायाना आयं सोर नायगोन दा सोर नायगोन ओंखाम संना होग्रा मानसिसो नांगौ दा सासे नङाबा आयं बेखौ हाबा खालामालासिनो रुवाथि लाखिनोसै बिदिथ' थायाना बियो रुवाथि थाग्रा मानसि नङा आरो मालाय हाबा जागोननो बिदिनो बुंदोंमोनसो बियो सोरबा बैसो गोरा जाना थानाय बा हिनजाव थैजानायफोर दङबा बुंनाय आं थांगौमोनहाय होननासो बुंदोंमोन बेनिखायनो आंबो नोंखौ बुंबाय रुवाथि थाया बियो रुवाथि थाग्रा मानसि नङा नंगौ आयं आं खरा थेवब्लाबोथ' आंनि गोसोआ सेंग्रायैनो दङना आं सेंग्रायानोबा मानसिया दा एसेबां बुरिद्रायखौबो बोरै हाबा खालामनो बिदि जायोना बेनिखायनो आंनो हिनजाव नागिरस्लायस्लाय रुवाथिखौनो सासे नागिरनाय आयं दा मोनबासो रुवाथिखौनो मोनाबा अबाव मोननो दा आंलाय नों जुदि रुवाथिबो मोनाबा बेखौबो हाबा खालामाबा मा जागोन सोर संना खावना होगोन बेखौ सान बिनिखायनो बेखौनो हाबा खालामदो र' आङो फन खालामनि र' आबौ अनसुमा औ मायो आबै नोंसा आइया फन खालामदोंमोनलै ओमफ्राय नोंसा आनैखौ सोंदों फैबायना फैयाखै होननानै ओमफ्राय आं फैयाखै होनदों अ आबै आनैखौ फैदों होनना बुंनाङा आनैखौ जुदि फैदों होनना बुङोना आइया आंखौ दानो लिंहरगोन बिनि थाखायथ' आङो बिहामजोखौ फैथ'वाखै होननानै बुंहरदों आयै आंखौ न'आव फैदों होनना बुंनाङा नङाबा अनसुमाखौ लिंबाय थागोन औ बिहामजो बेनिया खालि अनसुमाखौल' लिंबाय थागोन गथ'आ जोंहानाव थानानै मोजां मोनो मानोथ' बिदि थगायबाय थाखो आब'खौलाय माने आमाय थगायाबाबो जायाना दा आनैखौ फैदों होनना बुंबानो आंखौ लिंहरखागोन आइया न'आव मायबाफोर खामानि दं खोमा दङबालाय थांथ' जेबो नङा उनाव फैबाबो जागोन दे बे बोरै खाथाया मा मोनदोंलै अनसुमाखौ बियो थिनहरनो नागिरदों आं बिनि मथलबखौ मिन्थिखादों अनसुमाया थाबाथाय बियो आंखौ जबरदस्ति खालामनो मोनाना आमायालाय आंखौ थांजानो लुबैबाय नामायोलै माथो बोरैबासो बुंबाय जेबो खामानि गैयाहाय न'आवलाय मा खामानि थानो दे ओरैनो लिंहरदों आरो बियो गैयाबालाय मोजाङानो जुदि दङबालाय थांथ'बानो जाबाय उनाव फैफिन खामानिखौ मावखांनानै मा होमबा आबै आङो थांनांगौ नामा न'आवथ' जेबो खामानि गैया मा खोथा बुंदों नोङो बेफोरखौ अनसुमा नोंलाय मानो न'आव थांनो नों थांनाङा नों जोंहानावनो था माने जोंहानावनो थाथ' नाङाहाय थांथ' नाङा नों थांबाथाय आंहाबो बेसेबा लांदांदां मोनोहाय आबौ था जेबो नङा दे था नोंसा आइया फन हरबाथाय फैयाखै होनना बुंबावगोन आङो मा अनसुमा नों बेफोरखौ मा बुंदों नों आंखौ नागारनानै थांनो नागिरदों आं गियो नोंसा आमायखौ आनै आं आबैखौ ओरैनोसो बुंदोंलै थाङा दानो थांथ'वा दे आङो आनै नों गिनाङा
अनसुमा नों फुलावबो थांनो साननाङा न'आव नों थांबादि आंखौ मा खालामगोन नों सामाया आं माने मा बुंबावनो नोंथ' मिथिखागौ थांथ'वा दे आङो आनै नोङो टेनसन लानाङा आबैयाथ' थगायहरखादों आबैयाबो आं थाबा मोजां मोनो नों थांबाथ' आं बेसेबा हारसिं जागोन हारसिं माने हारसिं जाया दिनै माने नोंसो हामायखौथ' नों मिथिखाया होनबा बोरैबा खालामबाय थागोन आंखौ आनै आंबो नोंखौ नागारना थांनो गोसो गैया आं नोंखौ नागारनानै ओजों बोरै थाहैनो दे नोंखौ गोसोखांबाय थागोन आं मानोबा नोंनि गोजान जानोनो बाग्रा जाबाय आं आनै नोंजों थानो मोनबासो आं गोसोखौ गोजोननाय मोनो आं आरो नोंखौ नागारना थांनो आनै आं थांथ'वा मायबा नङा मायबा बाहाना खालामनायबाबो थाबाय थाथ'गोन आं थांथ'वा आं दानो न'आव मा सानबाय थाखो नों अनसुमा जेबो नङा आनै नोंखौ जोबोद समायना नुदों दिनैबो नोङो खालि आंखौ समायनाल' नुबाय थाग्रा जाबाय माथो अनसुमा मा समायना जामारदों नामा आङो औ आनै बुंनोनो नाङा एक्ट्रेसआबो हाया आयु आयौ आंनि सना थाबिस नोङो खाथि मारबाय दे 10 दिन जानोथ' बारा दिन गैला साननैल'सै होमबा 10 दिन खालि फुरा लाफि बुंखासिगोन आरोना आनै दिनै मा संगोन थ' नोङोबा सानैबो जोंहा आलु सुप बानायनि आलु सुप जानो लुबैदों मानोबा दिनै थौ नों खिन्थु बिराद बानायनो सकिं दङ दे ना मानसिया नोङो कुक नामा बेखौ खिन्थु जानो हागौमोन दे आंहा इन्ट्रेस्ट दङमोनानो उनहालागै थांनोबो हानाय आङो नों खिन्थु पुरा गोथाव गोथाव संनो रोंगोन दे नोंनिखौ मानसिफोरा जोबोद गोथाव मोनखागोन थ' होमबा आलु सबखौनो बानायनि जानांगौलै न' बानायनो रोंगौबा हारसिं हारसिंनो बानायना जानांगौ औ आनै थौ सानैबो बानायनि हेलौ आब' मा खालामदों बादांगि नै आब' आं सगावसो फैदोंमोन र' माने दासो फैदों नांगौ बुस्थु दङ ना माबाहाय बादांगि आगै आं नोंनि थाखाय सासे बर नागिरना मोनदोंमोनहाय मा अबेनि मा नाम मा मावो हाबा जानायना हाबा जायो माबाहाय बादांगि आंनिनो बिनानावनि फिसाज्लाहाय मानसियालाय सेंग्राथारसो नोंनिख्रुइ बुहुद उन्दै जागोन हाबा खालामदोंमोन नाथाय हिनजावा खारबाय आरो मोजां नङामोन हिनजावा आंखौ लांगोन आरो एसेबां सेंग्रा मानसियानो माबा बादांगि लाबोनायालाय लाबोगोन नाथाय माबासो आरो मोनसे प्रब्लेम दङ मा प्रब्लेम आब' माबाहाय माबा हिनजावा बिनिया गाज्रिमोन ना सानैखौबो बिमा फिसा आंनि बिनानावखौबो आरो आंनि बिनानावनि फिसालाखौबो खरा खालामना गालांदों बुसिन नुनानै दा खरा जाना थादों सानैबो खरासो होनबा आंनि जानो गोनां हौवाया ओमफ्राय मा खालामना जाहोगोन आंलाय बिदि खराबालाय नोङो जेबो मावना जाहोनाङा मिथिगौ ना जोंहा बिनानाव लाङालाय एकदम धोनि आरोना बिल्डिं थाखा फैसानि आंखाल गैया थारैनो थाखा फैसानि आंखाल गैमाराना गैयालै बेथो एकदम मा जानो मा लोंनो माथ्र' दा बिसोर सानैयासो खरा जाना थाबाय नाया नङा नायबायबो गैया मोजां जाला गोबावबो जाबायना आरो दा सासे बिहामजो नांगौमोन आरो नागिरगासिनो ओंखाम संना होग्रा नोंथ' ओंखाम संना होखागोन नङा होमबा ओंखामखौथ' संना होगोन र' होनाया आब' ओमफ्राय दा माबा फैसा थाखायाबा दंमारोना गैमारा ओजों थांनानै जुदि आङो खस्थ' खालामनानै मावना जाहोनांगौ जायोबा मा जागोन बेथो बिदि नङाहाय नोङो नायफैग्रोनाय नङाबा फैसा थाखानि जेबो आंखाल गैया बिथिंजाय न'आबो बिल्डिं बादांगि दा नोङो जुदि फैयाबा आङो गुबुन नागिरलायनोसै बिदि नङा दे आब' आंथ' थाङा होनना बुङाखैना डाइरेक्ट आं थांगोन दे गाबोनफोर थांगोन नङाबा न'खौ नायनो दे फै होमबालाय गाबोनो आंबो आरो थाबाय थानो हायाना आंहाबो हौवाया लोमजादोंनो बिथिंजाय बिसोरहाबो रावबो गैया फिसाला सासे दंमोन बेबो गैला राहुल होननाय दङमोन बेबो बिहामजो मोननाय लोगो लोगोनो बिसोरखौ सैला जाबाय खारबाय गैला दा सोर ओंखाम संना जाहोगोन थाव बाथावनो बेनिखायनो आंबो हौवा लोमजाबाबो थाबाय दङ आरो बेनि थाखायथ' आङो दा हाबा खालामना होनो नागिरदों बाबुखौ गबदा बाबुनि नामा आंनि जानो गोनां हौवानि नामा गबदा नामा औ दे होमबा आब' आङो न'खौ गाबोन नायनो थांगोन दे
दे जागोन दे फैबानो जाबाय बिदिबा खराबाबो जेबो नङा र' बा न'आ जुदि बिल्डिंबा बिसोरबोथ' खरासो आङो ओंखामल'सो संना जाहोनांगौ जुदि धोनि मारबा मोजां जामारगोन दे नोंसोरखौ थाबावगोनसो सानदोंमोन आङो गैया थाया आयाबो आरो हायाना बिनाबो आथिं सानाय आखाइ सानाय जाबाय थायो थेवब्लाबो आयाथ' थानो होयोआनो जोंनो फैबाय ओमफ्राय बैनायालाय माला लाबोगोन पुर्निमाखौ साननैसोनि उनाव लाबोगोन होनदों र' आंथ' गाबोन लाबा गाबोननो लाबो होनदों लाबोनांगौथ' आरो मानोथ' लाबाखै आरो हाबाखौबो गिदिर खुङानो एबारो नाखौथ' गिदिर खुंलायनांगौ दे डिस्टार्बसो बिदिनो लाबोनानै ओरैनो हाबा खालामना दोनबानो जायो गामिनि सानैसो मानसि लिंनानै नङा होमबा औ ओमफ्राय बिग्राय माबा जुमुनायाबो हौवाजों थांहां थांहां जाबाय थादों माने हाबा जासिगोन आरो बेबो हाबा जाहां जाहां जाबाय दङ ओमफ्राय आंसो जाथ'नो होआखै माने जोंना बेबिया फैग्रोथों नङा होमबा बेनोथ' दानो थांनो होथ'नाङा दे नोंनिया हामबाथाय थांनो हागोन रुवाथि नागिरगासिनोलै रुवाथिखौनो मोना माथो दा नोंसोरनिया खस्थ' जागोन मिनि सोराङाबो माथो खैनाफोरखौ गारबायसोबा ब्रेकआपसो होबायबा लाबा मोजां जागौमोन मिनि सोराङाथ' दा जुमुनाखौसो माबाबाय थायो जेनेबा लाखिनो सानबाय थायो नाथाय मालाय जुमुनानिया बेलेग जाबायना मिनि सोरांखौनो लाबानो जायोमोन बेबो गुबुनखौलाय मानोथ' लानांगौ नोंसोर सानैबो बिब' बिनानाव अनज्लायलायना थानो हागौमोन ना दा मालाय जायखौबा बियो गोसोथोयो दिदोम नामा बेखौ मालाय गारनोनो हाया दसे समबो फनावनो रायज्लायबाय थायो एनिटाइम नुयो र' आंबो रायज्लायबाय थानाय दे माथो खालामबावनो आरो बिग्राय गावनि गोसो मथे थांथोसै दे आं आरो जमुनाखौ मिनि सोरांजोंसो थाजानो मार लुबैयोमोन दा नेनो नांला बालाय आरो माथो खालामबावनो बेनोथ' दे होमबा आंबो थांसै गोबाव जाबाय मायबाफोर जानो लुबैदोंबा बुं सना आं लाबोना होफैगोन आङो माबा मिस्थि जानो लुबैसोदों मिस्थि दे लाबोगोन दे औ लाबो मादे बिग्राय बिराद जानो लुबैथारदों आंखौ दे दायो फैनायाव लाबोफागोन दे आङो दे होमबालाय थांदो नोंहाबो गोबाव जाबायबा औ दे थाथ' मोजाङै थादे दे जागोन दे नोंबो मोजाङै थांबानो जाबाय आजिखालिथ' गिनायानो मोनो एकदम लामाफोराव ओंखारनोबो गारि मथर ओरैबायदि बुरजा जाबाय जेबो नङा दे होमबाना सना थाथ' दे थां नंमारगौ मिस्थि जानो ओरैबायदि लुबैथारदोंना आङो बिदिनो सम सम मायबा मायबि जानो लुबैयो दाखालि बावै आरो थेंख्लें फिथाइखौ थेंख्लें गोखैया बेखौ ओरैबायदि जानो लुबैदोंमोन जोंथिं थाइसे जादों दे थाइसे माने थाइसे जाद्रायाखै सिथासे जादों बांद्राय जाबाबो आरो मोजां नङाना बांद्रायबो जानो नाङानो थारैनो 10 दिन जासिगोन गाबोन 9 दिन बिनि उनाव समफोर 10 दिन जासिगोन अनसुमाया आंखौ I love you बुंथारसिगोन दा माला गाबोन जागोन माला समफोर जागोन बेखौसो नेबाय दङ आङो बे रामुसिन बोरायनि मोखांखौ नायनो बाबाय आं बोराय हांग्रांग्रां साइस गैया फाइस गैया अनसुमाया आंखौ जुदि समफोर I love you बुंबा आंखौ फुरा लाना खारखागोन बियो बे न'आव थानो बाबाय आं अनसुमाया गैयामोनबोथ' आं दालागि फिट जानासो थागौमोन खोमा टेनसनावनो माथो दिनै उन्दुलांथारला अनसुमानि बाथ्राखौल' सानफ्लांबाय थाबायहाय आङो मेगन मेसेबना थानोसै खोमाहाय माथो उन्दुबो लांला अनसुमाखौसो सानफ्लांबाय थाबाय मेगनखौबो मा मेसेबगोन उन्दुखौनो लाङा दिनै उन्दुखौनो लांला खोमाहाय आं मबाइल नायनानै थानोसै खोमा अबयसे बोराय मांग्रांलाङा धोनिथार आरामसे उन्दुनो मोनो आरो एसि दङ नालाय जेबो गिसिब सिबनायनि जेबो दरखारानो गैया आरो लाइन थांबाबो जेबो प्रब्लेमानो गैया नाथाय एसेबां धोनि जाखो मा जाखो हौवायानो बोराय मांग्रांद्राय सोरबासो नोमफाया बेफोरबायदि बोराय मांग्रांजों संसार जानो हायो हाया रावबो बै फैसानि लभियाफोरासो हायो गांजेमा गोसोम रानि नोंजों उन्दुनो फैदों आं दिनै अन्नानै आंखौ रागा जोंनाङा सिरि सिरि बुं एसेबां गोसायै बुंनाङा खोनाजोबगोन मानसिया ओरैनो उन्दुलांखायाखै नोंलाय मा खबरखौ फैनांगौ आंबोथ' उन्दुलाङाखै नोंजों उन्दुफानो लुबैयो सना नों आंखौ रागा जोंना बुंनायखाय प्लिज गोसा गोसा बुंनाङा खोनाजोबगोन बिदि नङा दे रामुसिन बिदि नङा अन्नानै आंनि फिलिंसखौ एसे बुजिलै जोंफोर सानैया हौवा हिनजावसो नों मानो एसेबो बुजिया प्लिज
दिनै आंखौ थानो हो नोंजों उन्दुफानो हो लागिबा आं नोंखौ जेबो खालामा आं नोंजों उन्दुफागोनल' आं बुंदोंना बेनिफ्राय ओंखारलाङो होननानै नों मा मथलब लाना फैदों नोङो आंनि रुमाव नों गोसा गोसा बुंनाङालै गांजेमा गोसोम रानि आं नोंखौ जेबो खालामनो फैयाखै आं नोंजों उन्दुनोल' फैदों ओरैनो थां होनदोंना बेनिफ्राय नों आंखौ हारसिं उन्दुनो हो आं रावजोंबो उन्दुफाया मिथिगौना थां बेनिफ्राय थां आं थाङा नोंजों उन्दुथारगोन दिनै बोसोरसेनि बारलायलांबाय जोंफोरनि हाबा जानाया नाथाय नोंजों सानसेबो उन्दुनो मोनाखै आं खमसे खम आंखौ उन्दुफानोथ' हो आंनि फिलिंसखौ बुजिनांगौलै सना आं नोंनि फिसायसो फिसाय गांजेमा गोसोम रानि गाख्रबनाङा होनदोंना अन्नानै आंखौ थाफानो हो नोंजों जेबो खालामा होनना बुंदोंना आङो ओरैनो थागोनल' ओरैनो उन्दुफागोनल'